बे समाव राजखान्थिनि मोनसे रादाब गसाइगावनि मथामबिलाव इउपिपिएल दोलोनि जयनिं हाबाफारि सानफा साफा मोनसे दोलोनिफ्राय गुबुन मोनसे दोलोआव एरैबा ओरै बारस्लायनाया सोलिगासिनो दं बिटिआरआव फैबाय थानाय बिटिसि बिसायख'थिखौ नोजोर होनानै दैदेनगिरिफोरजों लोगोसे सोद्रोमाफोराबो दोलो नागारनानै गुबुन दोलोआव जयेन जानायखौ नुनो मोन्दों। बेबायदिनो दिनैबो गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय मथामबिलाव इउपिपिएल दोलोआ मोनसे जयनिं हाबाफारि खुंदों। बे जयनिं हाबाफारियाव बिपिएफ दोलोनि 60निबो बांसिन सोद्रोमाफोरा दोलोखौ नागारनानै इउपिपिएल दोलोआव जयनिं जादों। मख'नो गोनांदि बे हाबाफारियावनो एमएलए जिरन बसुमतारी आरो मिरु इउपिपिएलनि गाहाय नेहाथारि राजु नार्जारिया बाहागो लानानै गोदानै जयेन जानाय सोद्रोमाफोरखौ बरायदों। बे हाबाफारियावनो मिरु इउपिपिएल दोलोनि सासे नेहाथारि समनाथ नार्जारिजों लोगोसे इउपिपिएल दोलोनि गोबां दैदेनगिरिफोराबो बाहागो लादों। एमएलए जिरन बसुमतारी बिथाङा बे हाबाफारियाव बाहागो लानानै माखासे गोनां बाथ्राफोरखौ खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिदों। बिथाङा बुंथिदों दि प्रमद बर'नि दैदेननाय बिटिआर सरकारा मोनसे मोजां थासारिनि गेजेरजों खामानि मावनानै सान्थि गोजोनखौ होबाय। बिदा फंबायनि गेजेराव गुबुन गुबुन जातिफोरनि गेजेराव एना-एनि सानलायनाय दंमोन, बेखौबो खौसे खालामनो हाबाय। दिनै गुबुन गुबुन दोलोनि सोद्रोमाफोरा इउपिपिएल दोलोनि सानस्रि आरो आदर्शफोरखौ मोजां मोननानै दोलोआव जयेन जाफैदों। बिथांमोनहा इउपिपिएल दोलोजोंनो थाफानानै बिटिआर ओनसोलनि थाखाय जौगानायनि खामानि मावलांनो सिगांबोदों होननानै बुंथिदों एमएलए जिरन बसुमतारीया। बेजों लोगोसेनो फैगौ बिटिसि बिसायख'थियाव देरहानानै इउपिपिएल दोलोआ हारसिङैनो सरकार दानो हासिगोन आरो फिन प्रमद बर'आनो बिटिआरनि चिफ जाफिनगोन होननानैबो बुंथिबावो एमएलए जिरन बसुमतारीया। दिनै सराइबिल बियाबाव थानाय बे रायमना कमिउनिटि हलाव जोंनि इउपिपिएल दोलोनि नीति आदर्श लोगोसेयै जोंनि बिटिआरनि मानगोनां चिफ प्रमद बर' दैदेननाय बे सरकार आरो बे दोलोखौ मोजां मोननानै दिनै बिपिएफ हान्जानिफ्राय कंग्रेसनिफ्राय आरो गुबुन गुबुन हान्जानिफ्राय लोब लोब फैनानै जोंनाव जगदान जाफैदों आरो बिथांमोना बे बाथ्राखौनो फोरमायदों। थारैनो थांनाय 17 बोसोराव जोंनि बे ओनसोलफ्राव आरो बिटिआर हालामाव खुनु मोनसे गोजोननाय थासारि गैयामोन, नाथाय दिनै प्रमद बर' बिथांनि दैदेननाय बे बिटिआर सरकारा आरो बे इउपिपिएल दोलोआ मोजां मोनसे थासारिनि गेजेरजों खामानि मावनानै जोंनो सान्थि गोजोननायखौ होफैबाय। लोगोसेयै जोंनि गेजेराव जे बिदा फंबायनि भाब एना-एनि दंलायोमोन गुबुन गुबुन जाति गोष्ठीजों, बेखौबो खौसे खालामनो हाबाय आरो लोगोसेयै जौगानायनि जे खामानिफोर बे जेरैबो बिथिङै जौगानाया जाबाय, बेखौ बिथांमोना मोजां नुहुरनानै दोननो फैदों आरो बिथांमोना थांखि लादों फैबाय थानाय समाव बिथांमोना इउपिपिएल दोलोआवनो थानानै खौसेयैनो खामानि मावलांगोन आरो बे बियाबनि आरो बिटिआर हालामनि जौगानायनि थाखाय गोजोननि थाखाय भागिदारि जानानै अराय सम जोंजोंनो थाफानाय खामानि मावनो नागिरदों। दा बिथांमोननि जे साननाय हनाय बेखौहाय जोङो गासिबो नोजोर बोनानै नायनानै जों बिथांमोनखौ आजावनानै लादों आरो बिथांमोना दिनैनिफ्राय जोंनि इउपिपिएल दोलोनि साफा साफा मावथि बिथांमोना जाबाय आरो बिथांमोना जोंनि दोलोनि जे नीति आदर्श बेखौ बिथांमोना नोजोर होनानै आरो गोसोआव लानानै जोंजों खामानि मावफानो हासिगोन आरो आं मिजिंथिदों फैबाय थानाय समाव जोङो बिटिआर हालामाव जोङो थांनाय बाराव जेरैबायदि जोङो मासि लानो हादोंमोन, बेनिफ्राय बांसिन मासि लानानै जों हारसिङैनो सरकार दानो हानायनि केपासिटिखौ जों खालामनानै लानो हासिगोन आरो लोगोसे फिन आरोबाव प्रमद बर'आनो जोंनि बिटिआरनि चिफ जानानै बिथाङानो दैदेनबावगोन। जोङो जोंनि जिल्लायाव जिहेतुके जोङो मोनसे गोख्रों मोनसे इउपिपिएल दोलो हिसाबै खामानि मावनो जों थांखि लादों। बेनिखायनो जोंनि थांखिया जाबाय जिहेतुके क'क्राझाराव 12टा मासि दङ, बे 12टा मासिनि गेजेराव 8निफ्राय 9टा मासिखौ जोङो एबार मोननांगौनि सार्टआव खामानि मावनो नागिरदों। बेनिखायनो बे जिल्लाखौ जोङो मोनसे क'क्राझार जिल्लानि मिसन हिसाबै जोंनि इउपिपिएल दोलोआ थांखि लादों। जेरैबायदि गुबुन गुबुन जिल्लाफ्राबो जोंनि दोलोआ बे थांखिखौ लादों, जोंबो जोंनि दोलोआ बे क'क्राझारखौ बेबायदि मिसन लानानै साबसिनथारै जाहाथे रिजाल्ट एबा फिथाइखौ मोननो हायो, बिनि थाखाय खामानि मावनो बे थांखिखौ लानाय जादों। ढेकियाजुलि बाथासिपुर हालामनि रायजो राजाफोरनि थाखाय गोनांथार फोसावथाय। ढेकियाजुलि बाथासिपुर हालामनि आबै सेन्टार साखाथियाव थानाय बर' बिजोंनि फरायसालि दानसोरां एकाडेमियाव 2025-2026 बोसोरनि थाखाय गोदानै फरायसाफोरनि मुं थिसननाया सोलिगासिनो दङ। बे फरायसालियाव थाखो बिथराइनिफ्राय लानानै थाखो गुसिम मुं थिसननो हागोन। 2020 मायथाइयाव गायसनजानाय बे दानसोरां एकाडेमियाव नोंथांमोनहा
नांगौ रोखोमनि फोरोंथायनि खाबुफोरखौ मोननो हागोन, जेरै फराफारि फोरोंनायनि अनगायैबो कम्पिउटार सोलोंनाय, गेलेनाय, आलादा थाखो फोरोंनाय जेरै इंराजि आरो हिन्दी आयदानि सायावबो जर'खायै फोरोंथाय होनाय जायो। बेनि अनगायैबो हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय आलादा आलादा हस्टेल थानायनिबो खाबु दङ। बेजों लोगोसेनो फरायनायाव उन जानानै थानाय एबा गोसोआव लाखिनो हायै फरायसाफोरखौ आलादायै फोरोंनायनिबो खाबु होनाय जादों। मख'नो गोनांदि बिथराय थाखोनि मुं थिसननायखौ बेसेन लायालासे थिसननाय जादों। बेनिखायनो गोसो गुदुं दिथागिरि नोंथांमोनहा गाव गावनि गथ'फोरखौ दानसोरां एकाडेमियाव मुं थिसननो गोसो दङब्ला थिसननो हागोन। दानसोरां एकाडेमियाव मुं थिसननो थाखाय नोंथांमोनहा 977074575550 एबा 8876480218 जानबुं अनजिमायाव फोनांजाब खालामनानै सुलाद लानो हागोन।